खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै जायफोर नोंथांमोना दाख्लैबावै दंफां गायनायनि 10,000 फैसा मोननो हानाय दा नोंथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार आपडेट ओंखारना फैदों जेनेबा नोंथांमोना नैबे दंफां गायनायनि 10,000 फैसानि थाखाय नोंथांमोना दालाय एप्लाइ खालामनो नायाखै होमबा दा बै एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना होनो नांदोंमोन जे नोंथाङा 10,000 फैसाखौ मोनोबा मा खामानिखौ नोंथाङा मावनानै जागोन एबा नोंथाङा मा बिजनेस खामानि मावनानै जागोन बेखौ नोंथांमोना लिरनो हादोंमोन जेनेबा नोंथांमोना सोरबा बुंदोंमोन आङो अमा बायगोन एबा अमा फिसिगोन होननानै सोरबा नोंथांमोना बोरमा फिसिगोन सोरबा हांसो फिसिगोन सोरबा नोंथांमोना बायदि फिसिगोन सोरबा नोंथांमोना दखानाव बाहायगोन बायदि फालांगियाव नोंथांमोना 10,000 फैसाखौ मोनोबा बाहायगोन होननानै नोंथांमोना बिजनेस लेटाराव लिरना होदोंमन 10,000 फैसानि जेब्ला एप्लाइ जादोंमोन बै समाव दा बे 10,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हाबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफ्रा दा बिनि थाखाय जोंहा दायो फट' साफायफैनाय एबा जिअ टेगिं खालामफैनायखौ आङो नुनो मोननाय जादों दा बिनि बागैनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा बुंनायाबो जालायलांबावलासो मानो होनोबा मोनसे साननो गोनां बाथ्राया बेबो जाहैबाय जोंहा थांनाय बिस्थिबाराव एप्रिलनि 9 तारिखआवसो जोंहा भट होनाया जायाखै होमबा दा बिनिफ्राय नेक्स्ट दिनानो आरो शुक्रबार खालिनो 10 तारिख खालि एप्रिलनि 10 तारिख खालि माने जोंथिंजाय फट' साफायनायखौ आङो नुनो मोननाय जादों जायफोर नोंथांमोना जेब्ला एप्लाइ खालामनाय समाव होदोंमोन अमा फिसिगोन होननानै एबा अमा बायगोन होननानै अमानि नोंथाङा फालांगि खालामगोन होननानै नोंथांमोना जायफोर लिरनो हादोंमोन अमाजों नोंथांमोना फट' साफायनानै हरनांगौ जानानै फैदों जायफोर नोंथांमोना मोसौ फिसिगोन होननानै बुंदोंमोन मोसौखौ नोंथांमोना लाफानानै फट' साफायनानै हरनांगौ जानायखौ नुनो मोननाय जादों आरो बायदि जायफोर नोंथांमोनानो माने जायखौ नोङो फालांगि मावनायाव जायखौ नोङो माने 10,000 फैसायाव बाहायगोन होननानै बिजनेस लेटाराव लिरनानै होदोंमोन दा बेजोंनो नोंथांमोना फट' साफायनानै हरनांगौ जादों जिअ टेगिं बायदि खालामना हरनांगौ जादों आरो दा बेखौ आङो नुनो मोननाय जादों दा बिनिखायनो आङो बेफोरनि बागैनो माखासे बाथ्राखौ बुंहरनो सानदों मानो होनोबा जोबोद साननो गोनां बाथ्रा नङा होमबा जोंहाथ' दायो एमसिसि जानानै दङ नालाय जोंनि नैबे आसामाव जोंहा इलेक्सन माबे जोबाखै रिजाल्टआ बायखांबासो जोंहा रिजाल्टखौ होखांबासो एमसिसिआबो जोंहा जोबो मडेल कड अफ कन्डाक्टखौ जोंहा नांनानै दङ आसामाव दा बेफोरनि बागैनो आं माखासे बाथ्राखौ बुंहरनो सानदों माबायदि जानानै दङ बिनि बागै दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो आं नोंथांमोननिसिम एसे सिगाङाव बुंहरखाबाय थांनाय एप्रिलनि 9 तारिखआव जोंहा भट होनाया जादोंमोन दा बिनिफ्राय नेक्स्ट दिनानो माने बिस्थिबाराव जोंहा भट होनाया जाबाय शुक्रबार खालिनो एप्रिलनि 10 तारिखआव माने बेबायदि जिअ टेगिं खालामना फैनायखौ आं नुनो मोननाय जादों जों गामियावनो माने बेबायदिनो फट' साफायनानै लांफैनायखौ नुनो मोननाय जादों जेनेबा जिअ टेगिं एबा केमेरा बेबायदि साफायनानै लांबाय आरो नाथायबा इलेक्सननि समाव बेबायदि जानांगौखौ आं एसे बोरैबा मोनदों माने एसे बोरैबा सानदों आरो बोरै बे जाथावना बेबायदि आं सानदों जेनेबा दाथ' रावबो सरकारा पावाराव गैया नालाय बिजेपियानो जा मायानो जा रावबो सरकाराव दायो पावाराव गैथ'वा हिमन्त बिश्व शर्मा बिथांनाव दायो जेबो पावारानो गैया मानो होनोबा एमसिसिआ जोंहा नांनानै दङ दा बेनिखायनो सरकारा दायो रावबो पावाराव गैथ'वा होननानै बेखौ बुंनो नांगोन दा बे एमसिसि नांनाय समावनो बेबायदि फट' साफायनायखौ आङो जोंथिंजाय नुनो मोननाय जादों आरो दा बेखौ आं एसे साननानै नायगासिनो दं आरो दा बेनिफ्राय नोंथांमोननिथिंजाय बेबायदि साफायनाया जागोन ना जायाखै दा बेखौ नोंथांमोना गासिबो भिडिअ बक्सआव कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय जेनेबा बेथ' सरकारनि स्किम नङा होमबा नोंथांमोना मुख्यमन्त्रि महिला उद्दामिता अभियान स्किमनि जायफोर नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोर नोंथांमोना 10,000 फैसाखौ मोननो हादोंमोन नोंथांमोना फालांगि मावनो थाखाय एबा नोंनि बबेबा न'खराव माबा मोनसे बिजनेस मावोबा बेहाय नोंथाङा बाहायनो थाखायसो नोंथांमोननिसिम नैबे 10,000 फैसाखौ होदोंमोन दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना नैबे 10,000 फैसाखौ दायो मोननानै फालांगि मावगोन एबा जायखौ नोङो रादाय होदोंमोन एप्लाइ खालामनाय समाव जायखौ नोङो बुंदोंमोन दा बेखौ नोंथांमोना मावनानै होगोन दा नोंथांमोना 25,000 फैसाखौ मोननो थांगासिनो दं होननानै चिफ मिनिस्टार बिथाङा नोंथांमोननिसिम एनाउन्समेन्ट खालामना होआखै होमबा नाथायबा जोंहाथ' दायो सरकारा फैथ'वाखैना सोरनि सरकार जागोन दायो जोङो बुंथ'नो हाथ'वा जेनेबा बिजेपिनिनो सरकारा जाफिनगोन जोंनि नैबे आसामाव ना कंग्रेस दोलोनि फैगोन ना बेलेग दोलोनि जोंनि नैबे आसामाव सरकार जागोन दा बेखौ जोङो रावबो मिथिनो हाथ'वा मानो होनोबा जोंहा इलेक्सननि रिजाल्टआनो होआखै दा बेनिखायनो बेबादि समाव जुदि बेबादि जानाया एसे माने साननो गोनां बाथ्रा आरो जेनेबा आं बेखौनो एसे सानगासिनो दं नोंथांमोनाबो एसे साननानै नायबानो जाबाय इलेक्सननि नेक्स्ट दिनानो बेबायदि फट' साफायनायखौ आङो जोंथिंजाय मानो मिथिना मोननो हानाय जादों आरो नुदोंबो आरो
दा नोंथांमोननिथिं जागोनना जायाखै बेखौसो नोंथांमोना दा भिडिअ कमेन्ट्सआव कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरो जेबोथ' नङा जेनेबा जिअ टेकआनो जादों एबा केमेरा खेबनायानो जाया मानो जादोंबा नोंथांमोना बेखौथ' साफायना हरखानांगोनखा बेखौथ' नोंथांमोना ओरैनो दा इलेक्सननि समावलाय मानो साफायना हरनांगौ बेबादिबोथ' नोंथांमोना जेबो बुंनो हानाय नङा नोंथांमोननोथ' 25,000 फैसाखौ नांगोन नालाय 25,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो थाखायथ' साफायनानै निसय हरनो नांगोन दा बेनिखायनो नोंथांमोननिसिम जुदि फट' साफायहैदोंबा बेबादिनो नोंथांमोना साफायनानै हरबानो जाबाय आं बेखौनो नोंथांमोननिसिम खावलायहरनाय जाबाय इलेक्सननि समबाबो बेबादि खामानिया जादोंबो जानो हागौ दा बेखौ एसे साननो गोनां बाथ्रा जायो आरो इलेक्सननि समाव बेबादि जानाया इलेक्सननि नेक्स्ट दिनानो माने जोंनि गामियाव बेबादि फट' साफायनायखौ आङो नुनो मोननाय जादों दा बेखौ नोंथांमोना भिडिअ कमेन्ट्सआव गासैबो कमेन्ट खालामना खोन्थाहरदो आरो नोंथांमोनाथ' मिथिखागौ माने सरकाराबो नोंथांमोननिसिम बुंखादोंमोन जेनेबा जिअ टेकिं एबा केमेरा साफायनाय बेबादि जागोन नोंथांमोननि न'आव जों फैनानै जोङो बेखौ तदन्त लाफैगोन नोंथाङा 10,000 फैसाजों खामानि जायखौ मावनो होन्दोंमोन बेखौ नों मावगोन ना मावाखै बेखौ जोङो तदन्त खालामनो थांगोन होननानैथ' नोंथांमोननिसिम बुंखादोंमोन दा बेनिखायनो इलेक्सननि जोबनाय लोगो लोगोनो बिथांमोना अर्डार होदोंमोन जानो हागौ ना मा मोनसे बाथ्राखाय दा बेखौ जेबो हमनो हाला दा जेखायनो जाया मानो नोंथांमोननिसिम बेबादि नोंथांमोननिथिंजाय माने फट' साफायनाय बेबादि जागोन ना जायाखै बेखौ भिडिअ कमेन्ट्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलायबानो जाबाय आं खोनानो मोननाय जादों बेबादि माने मोसौजों जायफोर माने मोसौ जायफोर फिसिगोन होननानै बुंदोंमोन बिथांमोना मोसौ माबाजों साफायनानै हरनाय अमा फिसिगोननाया माने अमाखौ माबानानै साफायनानै हरनाय बेबायदि आं खोनानो मोननाय जादों आरो ना बे अरिजिनेलि भेरिफाइ अफिसियेलि सरकारनिफ्राय अर्डार फैगोन ना फैयाखै दा बेखौथ' मिथिया मा प्रसेसै जादों दा बेखौबो जेबो बुंनो हाया दा जेखायनो जाया मानो सिं सिं मा बेबा जोंथ' बेखौ बुंनो हाला अब्लाबो नोंथांमोननिसिम बेखौनो बुंहरनाय जाबाय जुदि नोंथांमोननिसिमबो बेबादि जादोंबा नोंथांमोना खालामनानै हरबानो जाबाय अब्लासो नोंथांमोना उनाव 25,000 फैसाखौ मोननो हागोन मानो होनोबा सरकारथ' 6 मान्थ्सनि उनावनो नोंथांमोननिसिम होनो होन्दों देग्लाय बोसोराव नोंथांमोना मोनाबो जानो हागौ फैगोन बोसोरफ्राव नोंथांमोना मोननो हागौ आरो नैबे 25,000 फैसाखौ दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय जायखौ आं मिथिना मोन्दों आं बेखौनो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जादों नोंथांमोननिथिं जागोन ना जायाखै बेखौ दायो गासैबो भिडिअ कमेन्ट्सआव कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय नैबे 25,000 फैसानि थाखायसो ना माथाय दा बेखौ मिथिया ना बे 10,000 फैसाखौ दाख्लैबावै जायफोर मोनबाय दा बिथांमोननिसिम माने बेखौबो बिथांमोना भेरिफाइ खालामदों जानो हागौ जेनेबा 10,000 फैसाखौथ' गासैबो बिथांमोना मोनजोबबाय जानांगौ दा न' थांनानै बिथांमोना बायगोन ना बायाखै बेफोरखौ एसे नायहै मायाव बाहायदों बेफोरखौ एसे सुलु लाहै होननानै सरकारा अर्डार होदोंबो जानो हागौ दै बे 25,000 फैसानि बे नङाबो जानो हागौ माने सरकारा बेखौ एसे नायदोंबो जानो हागौ जेनेबा 10,000 फैसाखौथ' गासैबो मोनजोबबाय बिथांमोना बायमारगोन ना बायमाराखै अमा फिसिनो होननायफ्रा मोसौ फिसिनो होननानै जायफोर लिरदोंमोन बिसोर मोसौफोरखौ बायमारगोन ना बायमाराखै मा बिथांमोना रादाय होदोंमोन बेफोरखौ बिथांमोना मावमारगोन ना मावमाराखै बेखौ एसे तदन्त लाहै होननानै सरकारा एसे अर्डारबो होदोंबो जानो हागौ आरो अफिसियेलि दा बेबो मोनसे साननो गोनां बाथ्रा बे 25,000 फैसानि नङाबो जानो हागौ दा बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामदो आरो जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो आपडेट मोनबाय थानो हायो बिनि थाखाय गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों